खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिटिसि बिसायख'थि इउपिपिएलआ सा 18 बिजाथिनि फारिलाइ फोसावबाय। आसामाव 18 बोसोरनि देरसिन सुबुंनो आधार कार्ड होनायखौ बन्द खालामसिगोन। उरियाम कार्डआव हाथियारजों लोगोसे 4 नागा सुबुंखौ हमदों। काछाराव 9 बांग्लादेशी रहिंग्या हमजादों। एनआरसि नायबिजिरफिन्नायनि आर'जलाइखौ जौसिन बिजिरसालिया आजावबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल दोलोआ गिबि खोलोबआव सा 18 बिजाथिनि फारिलाइ फोसावदों। बिपिएफ आरो जिएसपिनि उनाव इउपिपिएल दोलोआ बृहस्पतिबारखालि हराव मोन 18 बियाबनि थाखाय बिजाथिनि फारिलाइखौ फोसावो। बिटिसिनि मोन 40 बियाबनि गेजेराव इउपिपिएलआ गिबि खोलोबआव सा 18 बिजाथिनि फारिलाइ फोसावदों। इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि आरो रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि, गाहाय नेहाथारि राजु नार्जारि आरो पार्टीनि गोबांसा दैदेनगिरिफोरा पार्टीनि गाहाय मावख'आव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै गिबि खोलोबआव सा 18 बिजाथिनि फारिलाइखौ फोसावदों। इउपिपिएल दोलोआ गिबि खोलोबआव फोसावनाय बिजाथिफोरा जादों श्रीरामपुर बियाबाव उइलसन हासदा, जमदुवार बियाबाव सरनजित बसुमतारी, चराइबिल बियाबाव राजकुमार नार्जारि, फाकिराग्राम बियाबाव आजफल हक सरकार, बनरगाव बियाबाव रबिराम ब्रह्म, बावखुंग्रि बियाबाव रनजित बसुमतारी, सालाकाथि बियाबाव लरेन्स इस्लारि, चिरां बियाबाव सायखं बसुमतारी, काजलगाव बियाबाव चन्दन ब्रह्म, मानासेरफां बियाबाव धनन्जय बसुमतारी, कख्लाबारि बियाबाव मन्टु बर', मसलपुर बियाबाव राकेश ब्रह्म, बागानफारा बियाबाव कातिराम बर', दरंगाजुलि बियाबाव जनेल दैमारि, नाग्रिजुलियाव रबिन बाला बिश्वास, सुख्लाय सेरफां बियाबाव प्रदीप नार्जारि, धोनस्री बियाबाव रुजुगोरा मोसाहारि आरो रौता बियाबाव डक्टर निलुत सरगयारि। बबेखानि आद्रा थानाय मासिफोरनि थाखाय उननि खोलोबआव बिजाथि फोसावनाय जागोन होननानैबो रोनगोरा नार्जारिया खौरांगिरि मेलाव फोसावदों। आसामाव बन्द खालामसिगोन 18 बोसोरनि देरसिन सुबुंफोरनो आधार कार्ड होनाय। रायजोआव बांग्लादेशी होखारनाय हाबाफारिया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो बे गेदेर बिथांखिखौ लादों आसाम सोरखारनि केबिनेटआ। मख'नो गोनांदि बृहस्पतिबारखालि खुंनाय आसाम सोरखारनि केबिनेट मेलाव आधार कार्डनि सायाव गेदेर थांखि लादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव फोरमायनाय बायदिब्ला आसामाव दानिफ्राय एससि, एसटि आरो साहा बागाननि मावफारियाफोरखौ नागारनानै 18 बोसोरनि देरसिन सुबुंफोरनि थाखाय गोदान आधार कार्ड इस्यु खालामनाय जानाय नंलिया। अदेबानि सोरबा सुबुंनि बैसोआ जुदि 18 बोसोर बारबाय आरो दासिमबो आधार कार्ड आर'जलाइ होआखैब्ला बै राहाखौ मोननाय नङा। जायफोरा दासिमबो आधार बानायाखै बिसोरनि थाखाय सेप्तेम्बरसिम आर'जलाइनि खाबु होनाय जादों। बबेखानि रैखाथि आरो समाजारि समानथिखौ नोजोर होनानै बे आगानखौ लानाय जादों होननानै गिबि मन्थ्रिया रोखायै बुंदों। गिबि मन्थ्रिया रोखा खालामदोंदि गथ'साफोर आरो माखासे जर'खा थाखोनि अनगा गोदान आधार कार्डनि दरजाया फ्राय बन्द जागोन। आसामा गोबाव समनिफ्रायनो बांग्लादेशनिफ्राय आयेन बेरेखायै हाबफैनायनि जेंनाजों मोगा-मोगि जाबोगासिनो दङ। सोरखारनि बायदिब्ला गोबां खेब रायजोनि सुबुंफोराबो सिनायथिनि फोरमान महरै आधार कार्डखौ बाहायो। बेबायदि थासारियाव 18 बोसोरनि देरसिन सुबुंनो आधार कार्ड होनायखौ होबथानाया नकल खालामनायखौ होबथानायाव मदद होगोन। आसामनि बांसिन नोगोरारिफोरनाव सिगांनिफ्रायनो आधार कार्ड दंखासै। दा आधार कार्डनि थाखाय गोदान आर'जलाइखौ सायख'जानाय सुबुंफोरनि थाखायल' आरजाथाव आयदायाव नाजावनाय जागोन आरो बेबो जिल्ला बेंगिरिनिफ्राय गनायथि मोननायनि उनावसो। उरियाम कार्डआव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ इभिक्सन खालामनानै होखारहरनायनि उनाव बै ओनसोलखौ नागाफोरा दखल खालामनो नाजादों। बेखौ लानानै उरियाम कार्डआव दुंहाव थासारि सोमजिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो बृहस्पतिबारखालि हराव 4 नागा सुबुंफोरखौ हाथियारजों लोगोसे हमनो हायो। आसाम नागालेण्ड सिमानि उरियाम कार्डनि मुदुपुराव फसंनाय आसामनि हाग्रा बिफाननि अरायथा नङि केम्पनि जवानफोरा हमनो हायो 4 नागा सुबुंखौ। रिपर्ट बादिब्ला गिबियाव जायगानि थागिरिफोरनि सि जोम गाननाय
साब्रै नागा सुबुंखौ मैहुर खालामग्रा हाथियार लानानै गिदिंनाय नुनो मोन्दोंमोन आरो बिसोरखौ NSCN नि सोद्रोमा जानो हागौ होननानै हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरा सन्देह खालामदोंमोन। बेनि उनावनो हाग्रा बिफाननि जवानफोरा बिसोरखौ हमनानै दोनो। बेनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो C सेक्टरनि कामान्डारा पुलिस बिबानगिरिफोरजों लोगोसे बै थावनियाव थाङो आरो नायबिजिरहैयो। बबेखानि हाथियारजों लोगोसे हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव साथामा नागा पुलिस आरो सासेया सरासनस्रा सुबुं होननानै सिनायथिनो हानाय जादों। उनाव आसाम पुलिस, CRPF आरो नागा पुलिस मावख'गिरिफोरनि बाहागो लानायाव आरो C सेक्टर DAB कामान्डारनि हेफाजाबजों बे जेंनाखौ गावजों गाव गोरोबथा खालामनायनि गेजेरजों सुस्रांनाय जायो आरो हमजानाय सुबुंफोरखौ बिजिरनायनि थाखाय IRBN आव दैथायहरनाय जायो। आसामाव आयेन बेरेखायै हाबफैनाय बांलादेशिफोरखौ होखारनाया सोलिगासिनो। बेनि गेजेरावनो माखासे दालालफोरा रां लानानै बांलादेशिफोरखौ सिमा बारहोफिननायनि अजद सिखांदों। रिपर्ट बायदिब्ला करिमगन्ज जिल्लानि काटिगड़ायाव आयेन बेरेखायै सिमा बारनानै बांलादेशआव थांफिननायनि थाखाय मोनसे रैखाथि गोनां करिडर जानानै दं। बे लामाजोंनो माखासे दालालफोरा रां लाना बांलादेशिफोरखौ गावसोरनि हादराव सोदै दैथायहरफिनगासिनो दङ। बे समावनो आसामनिफ्राय बांलादेशआव थांफिननो नाजाखुमानाय सा9 बांलादेशी रहिंग्याफोरखौ काछार जिल्लायाव हमनो हायो। जायगानि सुबुंफोरा कालायनसरानि साप्लाइ गेटनि साखाथियाव थानाय गंसे हटेलनिफ्राय सा9 बांलादेशी रहिंग्याफोरखौ हमनानै गुमरा पुलिसनो गथायनानै होयो। बबेखानि हमजानाय रहिंग्याफोरनि गेजेराव 7 गथ'साफोर, 2 आइजो आरो 2 हौवा। उननि समाव पुलिसआ बै बांलादेशिफोरखौ सिलचराव लानानै फैयो। हमजानाय रहिंग्याफोरखौ बांलादेशनि टेकनाफ लेडा रहिंग्या केम्पनि मोहम्मद इरफान, बिनि बिसि नूर कावास बिबि आरो 3 फिसा। गुबुन माखासेया उटिया कुतुपाला केम्पनि दिल मोहम्मद आरो करागसनि केम्पनि खदिसा बेगम आरो बिनि 2 गथ'फोर होननानै सुलुङाव फोरमायदों। भारत हादरनि फारफ्रोमबो बिथिङाव बांलादेशिफोरनि हेंथायै गोख्रों अपारेसन खालामनायखौ गिनानै बांलादेशआव थांफिननो रेलगारिजों बदरपुराव फैदोंमोन हमजानाय रहिंग्याफोरा। बेनि उनाव नाजिम उद्दीन मुंनि सासे एजेन्टआ बिसोरखौ बदरपुर स्टेशननिफ्राय काटिगड़ायाव मोनसे आन्दोनि जायगायाव थानो आश्रय होदोंमोन। NRCखौ लानानै गेदेर खौरां। रायजोआव NRC नायबिजिरफिननाय जागोन। NRC नायबिजिरफिननायनि थाखाय गथायनाय आर'जलाइखौ आजावबाय हादरनि जौसिन बिजिरसालिया। मख'नो गोनांदि NRCनि रायजोआरि क'अर्डिनेटर हितेश देब शर्माया थांनाय 24 जुलाइखालि NRCजों आबुङै नायबिजिरफिननायनि थाखाय जौसिन बिजिरसालियाव आर'जलाइ होदोंमोन आरो हितेश देब शर्मानि बे आर'जलाइखौ जौसिन बिजिरसालिया आजावबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बादिब्ला जौसिन बिजिरसालिया NRCनि रायजोआरि क'अर्डिनेटर हितेश देब शर्मानो मोनसे नटिस हरदों। मिरु सरकार, रायजो सोरखार आरो रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया एबा RGI नोबो जौसिन बिजिरसालिनिफ्राय नटिस हरदों। बेनिफ्राय बे रोखादि आसामाव थाबैनो फिन NRC नायबिजिरफिननाय जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।